मेथाइआ जागायजेनदो इउनिफ्राय मानो होनोबा टीम बिया इउआव फोजोबदोंमोन मेथाइखौ बेनिखायनो नोंसोरो इउनिफ्राय जागायनांगौ र मेडाम र जों एसे बिबुंथि होलायलायनि गावजों गाव थाब ओइ मा बिबुंथि होलायलायनोहाय टाइमा लस जागोन मिन्थिया बिबुंथि होलुला गैया दसे समखौ बयबो बिबुंथि होलायलायनो मोनगोन दसेल' दै टीम ए निफोर 50,000 रांखौ खोनादोंना नोंसोर खोनादोंना खोनादों 50,000 रांखौथ' जों बयबो खोनादों नाथाय सोरबा नुवाखै जेरै जों नुवाखै दिनैसिम 50,000 राङा बेसेबां बेनिखायनो 50,000 रांखौ लानो थाखाय थैथां दिनैनि गेमखौ जुजिथारनांगौ देरहानो थाखाय मिथिबाय हायोबा सिखाव आयदाबो बाहाय गिनाङा बेफोरखौ मबाइलाव नायखुमाखागोन आं जागोन दे मबाइलाव नायखुमाबानो जाबाय थफेराम आं नोंखौ लाखुमानानै होगोन बैसोर नुहुरै बायदि हुइनाबा बेफोरबायदिसो टीम जानांगौ गावनि खोथा सानालासे टीमनि खोथा साननाय बेनिखायनो टीम ए जोंहाबो गोसोआव लाखिदे टीम बिनिफोर टीम एआ अमा राजानि टीमा ओरैबायदि बे गेमखौ देरहानो थाखाय बिसोरो सोलो बाहायगोन सिखाव लामा लागोन बेनिखायनो नोंथांमोना गिनाङा बिसोरखौ जों जेरैबाबो फेजेननांगौ मानो होनबा सैथोआ जेब्लाबो जै जायो बेनिखायनो टीम एखौ जेरैबाबो जोङो फेजेननांगौ मिथिबाय जय बर' बिमानि जय टीम ए इउनिफ्राय जागायदो ओइ बम्ब्र इउनिफ्राय मा मेथाइ दं खनलाय ओइ हाफां थफराम दे खन आं इउनि मेथाइ खोनाफेराखै बर'आव मा होननाय जादोंलै मबाइलाव नायखुमालाय मबाइलाव नायखुमादोंलै अमा राजा दहायनिफ्रायनो इउ हांखोनिफ्राय नुवाखैनो माथो मेथाइ लिरगिरिफोरा इउ हांखोनिफ्राय रावबो लिरथाराखै नामाफ्रा गैयालै इउ हांखोनिफ्राय गोसोआवनो फैथाराखै इउ हांखोनिफ्राय आंबो मोनाखैहाय माबार टाइम गैला जाया 30 सेकेन्डनि बारा जाबावबायसो मासे टाइम लायोहाय अमा राजा र'लै इउ हांखोनि मेथाइ नागिरबाबो मोनाखै टाइमा बारा जाबाय एसेबां टाइम होबाय थानो हाया नोंसोरनो नारजि बिथां मा दहाय हा इउनिफ्राय मा दं मा मालायनिफ्राय सोंहरलायनायलाय बिदि गैयालाय आइ टीम ए ना मासे फालतुफ्रा दुनियानि सिखावासो ज' जानानै दं टीम ए आव हांग्रिमानि मा फोथारलाय जाबाय बेफोरबायदि रावबो रावनाव सोंहरलायनो मोननाय नङा गावबागाव पार्टनारा बेलेग टीमाव हाबनानै दङब्लाबो बेफोरबायदि सोंहरनो मोना मोजां जादों मेडाम टीमफोरखौ बेबायदि गावस्रा होनायानो दे टीम ए इउनिफ्राय खनदो अमा राजा इउनिफ्राय मेथाइ नागिरना मोनासैहाय बर' दे हिन्दीनिफ्राय खनदो आरो जाय नायगिरि बिथांमोना इउनिफ्राय मेथाइ मिथियो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय इउनिफ्राय मा मेथाइया स्टार्ट जायो बर'आव आरो इउखौ नै बेफोरबायदि लिरो स्क्रिनाव होखाबाय नैबेनिफ्राय स्टार्ट जागोन नैबे इउनिफ्राय याय रे झलक के नाच रे गावहानो खननो मोना होननानै गावहानो खनदों जेबो नङालै आन्ताक्षरियावलाय हिन्दी इंलिस गासिबो खनजायो जायखिजाया मेथाइ जाबानो जाबायना दय आं बुंफ्लांदोंसोब्रा बोरैबा सालायाव फिस्लायफ्लांदोंमोन दय खननो मोना होननानै दे हिन्दीबाबो जायो जागोन हिन्दी मेथाइबाबो जागोन जायखिजाया सेन्टेन्सखौ मोननै खालामबानो जाबाय मोनसे सेन्टेन्सआवनो फोजोबबा जानाय नङा मोननै खालाम दे अख्राया दे खनदो सोरबा सासे याय रे झलक के नाच रे याय रे मिलके धूम मचाए रे चल मेरे संग चल लेके दुनिया के रंग हो जा रंगीला रे रंग रंगीला रे साब्बास हापां साब्बास दे रनिफ्राय खनदो रनिफ्राय रजिनो आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावो जिउ नों आंखौ फोथाय आंबो नोंखौ फोथायगोन जोनोम दैसो थांसो दुखु दाहा खुसि रंजा गाबनानै दिराग नंथारगोन नामा लैसोलाय थफेराम गाबलु गाबला जोंनि टीम लांखाङा जोंनि टीम थैया जोंनि टीम जायखिया मेथाइल' खनलाय नोंसोर मेथाइ खन इउनिफ्राय खन जानो हाया नोंखौ आं बावनो हाया ओ सना जारौमालि बहाय थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो हरनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदे ओइ नारजि बिदां दे खन दे अब्लालाय नोंखौ डेडिकेट खालामबाय आं हापां ओइ टीम नालाय टीम बेनि टीमखौ बैनि टीमखौ नोजोर लायनो गोनां गैयालै आंनाबो हिनजाव बै टीम मोनसेयाव दङ थेवबो आं जेबो पात्ता लायाखै बेनिखायनो नोंसोरबो जोंनि टीमाव सोर दं सोर गैया बेखौ पात्ता लानाङा गावबागाव टीम नालाय टीम मिथिबाय नारजि बिदां खनदो
दोखो दोखो गोसो नोंखौ थोयो गिलु फालु गोसो नोंखौ खाङो नोंखौ नुवाबोला आय' आंलाय बोदोर जायो दोखो दोखो गोसो नोंखौ थोयो गिलु फालु गोसो नोंखौ खाङो Swat timper ngoniफ्राय खनदों ngनिफ्राय खनना ngनिफ्राय खनो खन निफ्राय खनना दे बिदि होननानै ngनिफ्राय खन मा जाथारि सोदोब हरोब्रा जोंनिथिंलाय जानोबो मा ngनिफ्राय मेथाइ थानांगौ जाखो बे नारजि बिदाङा जि गोरा हरखाबाय दा मानो गोरा हरनांगौ नों नारजि बिदां ngनिफ्राय मेथाइयानो गैया रोंला मारै ngनिफ्राय मेथाइ थानांगौ जाखोब्रा र' नायगिरि नोंथांमोना दा ngखौ माखौ बुंनो बुजिनाय नङा नै स्क्रिनाव लिरनानै होदों नै बेनिफ्राय मेथाइ थागोन ना थायोबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ngनिफ्राय अके बिदिबा टीम ए नोंसोर रोंलाबा टीम बी निसिम थांनोसैलाय टीम बी दे मेथाइ दोंसे खनलायदोलाय मा राजा खोनासं झूठ बोले कौवा काटे काले कौवे से डरियो महाराजा डरियो मैं मायके चली जाऊंगी तुम देखो रहियो मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो बल्ले बल्ले हंगरी मंडी बल्ले बल्ले दे ओ महाराजा खनलाय दे युनिफ्राय जालायबाय जाथारि सोदोबखौ जोंनिथिंजाय हरो यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना याद करेंगे दुनिया तेरा मेरा अफसाना तेरे जैसा यार कहाँ से याराना याद करेंगे दुनिया तेरा मेरा अफसाना बम्ब्र गेमखौ फकास खालाम लोगोफ्रा उनाव जाबाय था सन्तला गेमा गेम लोगो मिथिबाय मालायफ्राबो मालाय बिजनेसखौ बिजनेस फ्रेन्डशिपखौ फ्रेन्डशिप एक्सेक्ट खालामनानै दोनो नोंसोरबो गेमखौ बेबायदिनो सानना लोगो गेमा गेम जागोन ना दे दोस्ती बेस्ट अफ लक हादि दग्लि मेडाम दालाय सोरनि टान जोंनि ना बिसोरनि दानि मेथाइखौ जों ड्र'आव लानोसै जों टीम एनोबो होला टीम बीनोबो होला अब्लाबो टीम एआनो खनफिननांगोन इअनिफ्राय गोदान मेथाइ खनदो सोरबा ओ यारा मिलना हमारा जाने क्या रंग लाएगा अब एक पल भी तुमसे बिसर के ये दिल ना रह पाएगा टीम बी कौननिफ्राय खन गोसो होदों फिरायनो सानाखै गोसो थोदों दाना मा खालामनो गोसोआ नोंखौल' हास्थायो बेसेरा सोमस्रि मा एसे दुखु आंबायदि ओइ सोमस्रि गाबनाङालै हामा गासिबो थिग जागोन हामा जों दंना आंना माथाया जाला खालि जोंनिथिं इअखौल' मानो हरगासिनो इअखौल' मानो हरगासिनो मेथाइयानो इउथिंनो जोबैदोंबालाय इउखौनो हरनांसिगोनथ' आरो आंहाय माबा इउथिंल' फैबाय थायो मा बर'फोरना मेथाइफ्रा इउ आरो न'आवल' जोबैजोबो नामाहाय आंबो थाल लाथ'वाखै र' मेथाइखौ एबार खोनासंनांसिगोन इउ आरो न'आवल' जोबहैयो नामा इअनि नायगिरथारनोसै आं मा दं इअनि मेथाइ या यो महाराजा खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया यो महाराजा महाराजा बेफोरबायदि मेथाइ गैया दे नों गावनो हारसिं बानायनानै खनबा जायाथ' मा गैया दङ गोदान ओंखारबाय दङथ' आरो गोदान एलबाम फैगासिनो दङ बिनिनो गोदान रेप सं नोंसोरबायदि जाथारि टिमालाय मा फात्ता नैबे महाराजाया मा खालामदों मा खालामा मा फात्ता महाराजानि गोदान हिप हप सं बेयो मिथिबाय दे टीम बी आवगायदो जनिफ्राय खन जानिफ्राय आइदै उदै साबाय आंना आइदै डिलिभारिनि टाइम जाबाय खोमाहाय सोरबा एम्बुलेन्स लिंहरदो महाराजा एम्बुलेन्स लिंहर हेल' 108 थाबैनो नैबे लाब्रा फोथाराव फैलाय हांगोमोननि मा जालाबायखोलै उदै सादों महाराजा उदै महाराजा थाबैनो बेखौ हस्पिटालाव लांनांसिगोन मिथिबाय गेमा जाद्रा थासिगोन ना थ'बिराम गेमफ्रा उनाव जाबाय थागोन हांगोमोननि अबस्थाखौ नुवाखै नामा दाउ गासिबो हांगोमोननिखौ हस्पिटालाव लांनोसै आं बानोसैलै हांगोमोननिखौ बानोसै आं दे गेमफ्रा उनाव जाबाय थागोन हांगोमोननिखौ हस्पिटालाव लांनोसै